रायजो राजाफ्रा दिनै जिएसपि बा अ बर' बेयाव गैलिया। राजचरनियानि जिएसपि दिनैनि थारिखआव बियो थान जाजोब्बाय। बेयाव खुनु बेस गैला बिथांहा। बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा। दिनै गोजोन खौसेथि जौगानाय रैखाथि बेयावसो दंसै। बेनिखायनो गोजोन खौसेथिखौ सिमफायनानै दावराव दावसि एना एनिखौ लाबोनो रावबो लुबैया। बे ओनसोलाव सोरबा रायजो राजाफ्रा सिन्था खालामोबा बे इउपिपिएल प्रमद बर' दैदेननाय बे राजखान्थि हान्जाखौनो सिन्था खालामगोन। मानसिफोरनि मोनसे बिजिरनाय जे मोननै हान्जाया बोरैबायै लोगो नांलायनानै जोङो ज' थांलायनो हायोब्ला नैबे ओनसोलाव जोंनि गेजेरावनो फिसा मोनसे हारि, बे हारिनि गेजेराव राजनैतिक भाबै गावस्रानाय लोगो लोगोनो बेयाव दाङाबाजि फैनायनि मोनसे चान्सआ थायो। फिसा मोनसे हारिया नोङो राजनैतिक भाबै गावस्रानाय लोगो लोगोनो रांखान्थि, समाजखान्थि, दोरों, हारिमु बे गासैबो बिथिङाव एफेक्ट खालामो। बेखायनो खौसेयै थांनो हायोबा मोजां, बे बाथ्राखौ बयबो सिन्था खालामो। नाथाय मोननैबो हान्जाया रेजिस्टार हान्जा, रिकगनाइज हान्जा, बे हान्जाया बोरैहाय खौसे जागोन? बेखायनो एलायन्सनि खोथा फैगोन निस्सय। आरो बिदि थांनो हायो नामा? बे हयथ' बयबो सानदों आरो जोंबो लुबैगोन बिदि जानो हायोबा। एमपि हिसाबै डेभेलपमेन्टनि खामानि होननानै बुङोबा जों मोनसे मेडिया बादि, मानोना जिथु जोंहा बेयाव मोननै सरकार दं जोंहा बिटिआर ओनसोलाव। बिटिआरनि लकेल सेल्फ गभर्नमेन्ट थाबाय, फारसेजों आसाम सरकार थाबाय। दा बेयाव जों सेन्ट्रेलनिफ्राय, मिरु सरकारनिफ्राय जों माखासे स्किमफोर, माखासे जौगानाय हाबाफारिफोर लाबोनो हायो, बेखिनिखौसो नाजानाय जागोन। गुबैयै क'क्राझार लकसभा समष्टि होननानै बुङोब्ला जोंहा सोलोंथाइनि जेंना, स्कुल प्रभिन्सियेलाइज बेथ' थाखाबायानोसै। खिन्थु बे प्रभिन्सियेलाइजेसना खिन्थु स्टेट एक्टनि सिङाव, बे स्टेटआसो मावनो हायो बेखौ, सेन्ट्रेलनि बेयाव आखाइ गैया। गुबुन फारसे जोंहा दै खुरखानाय, गोबां दैमा दैसा भुटाननिफ्राय फैयो। बे दै खुरखानाय, बे दै खुरखानायखौ जोंहा बोरैहाय होबथानो हायो? जोंहा बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा दङ। बे वाटार बडिसफोरखौ बोरैहाय जों प्रटेक्ट खालामनो हायो, बिनि थाखायबो दङ। बेखौ जोङो नाजाबाय थादों, आं बेक्तिगत भाबै नाजादों। दाखालि पार्लामेन्ट सेसनाव बिनि बागै गोबां माखासे कुइसनफोर होनाय जाबाय। बेखौ जोंहा खालामनांगौ। गुबुन मोनसेया जाहैबाय रुपसिनि एयारपर्ट, बेखौ बन्द' जानानै दंमोन, बेखौ फ्लाइट खारहोफिननांगौ। दा सिगाङाव फ्लाइ बिग होननाय कम्पानिया लादोंमोन, बिथांमोनहा थांनाय 23 नभेम्बर दाननिफ्राय बन्द' खालामदोंमोन। दा आंनो मोनसे रिटेन एन्सार हरबाय मिनिस्ट्रिनिफ्राय मिनिस्टारा, स्टेट मिनिस्टारा नै सानथाम सिगां। दा बेयाव बुंहरदों जे एलायन्स एयार, बे एलायन्स एयारखौ सुक्ति खालामबाय बिथांमोनहा, फैगौ नभेम्बर दाननिफ्राय बिथांमोनहा खारहोफिनसिगोन। दा बे जोंनि थाखाय मोनसे साक्सेस। गुबुन मोनसेया जाहैबाय राजा लामाफ्राव जोंहा माखासे फ्लाइअभार बा आरअबिफोर नांगौ। बिनि थाखाय आङो नितिन गाडकारि बिथांनो लिरदोंमोन। आरो चिराङाव सामथाइबारिनिफ्राय गेलेफुसिम थांनाय मोनसे रड, बेयो नेसनेल हाइवेआव मोनसे कनस्ट्राक्सन जानांगौ। बे खामानिया आवगाया जादोंमोन। बेखौ दिनैहाय बिथांनो लिरनानै होनायनि लोगो लोगोनो बिथाङा दा लिरनानै हरफिनबाय जे बे खामानिखौ थाबैनो मावनाय जागोन होननानै। जों सा ओनसोलाव नुदों जे कमिउनिकेसना बिराद गेप। जोंहा मबाइल टावारा दङब्लाबो फरायसाफ्रा दिनैहाय अनलाइननि जुग, अनलाइन जों बिथांमोनहा खालामनो हाया। ओरैबायदि स्ल' नेटआ। दा बेनि थाखाय आङो लिरदों। दाखालि इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिंनि मिनिस्टार फैदोंमोन, दा बेखौबो बिथांखौबो बुंबाय। आरो बेबायदियैनो दिनै बे मबाइल टावारफोर गायसननांगौ होननानै आं लिरनानै होदों। निस्सय बे खामानिखौ जों मावनांगौ दङ। दैनि जेंनाया दाबो दङ। बे माखासे जेंनाफ्रा बोरैहाय थाब मावफुंजायो बिनि थाखाय आं नाजानाय जादों। आरो बेखौ जोङो आसा खालामो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ निस्सय सुफुंनानै होगोन। जिहेतु माखासे ससियेल मिडियायाव चर्चा जाबाय थादों इउपिपिएल फैबाय थानाय सम बिसायख'थियाव खौसे गेलेनांगौ होननानै मानसिफोरनि नोजोर, मानसिफोरनि मोनसे बिजिरनाय जे मोननै हान्जाया बोरैबायै लोगो नांलायनानै जोङो ज' थांलायनो हायोब्ला नैबे ओनसोलाव जोंनि गेजेरावनो फिसा मोनसे हारि, बे हारिनि गेजेराव राजनैतिक भाबै गावस्रानाय लोगो लोगोनो बेयाव दाङाबाजि फैनायनि मोनसे चान्सआ थायो। फिसा मोनसे हारिया नोङो
राजनितिकभावे गावस्रानाय लोगो लोगोनो रांखान्थि समाजखान्थि दोरों हारिमु बे गासिबो बिथिङाव एफेक्ट खालामो बेखायनो खौसेयै थांनो हायोबा मोजां बे बाथ्राखौ बयबो सिन्था खालामो नाथाय मोननैबो हान्जाया रेजिस्टार हान्जा रिकगनाइज हान्जा बे हान्जाया बोरैहाय खौसे जागोन बेखायनो एलायन्सनि खोथा फैगोन निस्सय आरो बिदि थांनो हायो नामा बे हयथ' बयबो सानदों आरो जोंबो लुबैगोन बिदि जानो हायोबा नाथाय समासो खोन्थासिगोन बेसेबांखिनि बियो दैदेनगिरिफोरनि निस्सय गाव गावबागाव हान्जाखौ माबोरै जाजानो लुबैयो बेसेबां लेभेलसिम थांनो लुबैयो बेयाव नोङो एंगारलायनायनि बाथ्रा फैगोन जोङो बेसेबां एंगारनो हायो बेसेबां आजावनो हायो दा बे एंगारनाय आरो आजावनायाव अंकफ्रा मिलायोब्ला गाबोन हयथ' समफोर बिदि रायजो राजाया लुबैनाय बायदिबो जानो हागौ आरो बेखिनिखौ खालामनो हायाबा हयथ' जेरै दं ओरैबो थानो हागौ दा बेखिनि बाथ्रा जोबथि सोंलु हिसाबै मैया हिरा सरनिया बिथाङा BPF फैबाय थानाय बिसायख'थियाव एलायन्स जाना गेलेगोन होनना बुंदों BPF-जों हिरा सरनियानि GSP दिनैनि थारिखआव बियो थान जाजोब्बाय बेयाव खुनु बेस गैला बिथांहा मानोना दाख्लैनि बिसायख'थियानो फोरमायबाय आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे ओनसोला गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो सान्थिया फैनाय लोगो लोगोनो बुलाय सोलाय जाथिनि गेजेराव नांलाय खमलाय मोनसा मोनसि एना एनिया जोबनाय लोगो लोगोनो जोंनि हारिमुवारि बिथिङाव जों मोनसे आजावलायनाय एंगारलायनाय मोनसे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै बिथांनि हारिमु गैनाय मोनसे राजनिति बे राजनितिया मालाबाबो खाथियाखै बेनिखायनो बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा आरो बेयाव जेबो साक्सेस जाया रायजो राजाफ्रा दिनै GSP बा बर' बेनियाव गैलिया दिनै गोजोन खौसेथि जौगानाय रैखाथि बेयावसो दंसै बेनिखायनो गोजोन खौसेथिखौ सिमफायनानै दावराव दावसि एना एनिखौ लाबोनो रावबो लुबैया जोंनि गेजेराव रैखाथि गोनां थासारिखौ गैया खालामनानै रैखाथि गैयै मोनसे थासारि गुलुं गुजुं थासारि बेखौ रावबो लुबैलिया बेनिखायनो दिनैनि थारिखआव बे ओनसोलाव सोरबा रायजो राजाफ्रा सिन्था खालामोबा बे UPPL प्रमद बर' दैदेननाय बे राजखान्थि हान्जाखौनो सिन्था खालामगोन NDA खौनो सिन्था खालामगोन आंनि फोथायनाय